मेल मिथिंफ्राव आंबो बाहागो लाबोबाय नाथाय बेबादि सिख्लाखौ आं दिनै नुफेराखैमोन आंनि गोसोआ बै दाबसे जायगायाव दंहैयोमोन नाथाय बै दाबसे जायगायाव आंखौ लाना फैबाय बे गोसोआ अरायनि थाखाय माबा मोनसे सिमांखौ लानानै अरायनि थाखाय मिथिंगाजोंनो आं सावरायगासिनो दंमोन मानोना मिथिंगाया थगाय रोङि आं थगायसुला मिथिंगानि बिखायाव आं जोनोम मोननाय सुबुङा मानो इसिबां थगायसुला नाथाय मिथिंगा बिखानिनो सासे समायना अनसुलिखौ आं मोनोब्ला आं साबायखर बावगोन नों मिथिंगाखौ मिथिंगा नोंनि सोलेराव सोनारनाय दाउसिन दाउला जिब जुनार बायदि मैया सैथो बिसोरनि गोसो नाथाय आंदि मानो इसिबां थगायसुला मिजिंथिदों हरनि मुस्रि सोंनानै सिमां जमनायाव नों फै बै समायना संसारखौ नों आरो आंजों खुदिया सानै लानानै दैदेनलांनो खन्थाइ एसेनोसै गोजोन्थों